थास' बिबार ओंख्रि संदों लोगोफोर थास' बिबार ओंख्रि संगासिनो दं नै जोंहा फिथा सावलायबाय थालिरजों फिथा सावलायबाय नै थालिर फिथा मेरला जाखाबाय जाबाय था दंबावोसै नै थाइसे थाइनै थाइथाम होननायसो जाबाय थाइब्रै दंबावो सावखांजोब्बाय नै सावगासिनो मा जाखो सारायाबो दे जा गिदिरखा नै दे मोसा दे बागुरुम्बा मोसा दे बानायदो हो गनजों दे मोसा दे अ बिहु बिहु मोसा दे हो र' दे मोसाबाव दे जाथाराखै दे मोसालाय उथि अ दे लागा अ जोंनियाव ओइ माबाया मस्किट माबाया गैला थाफैनाया गोबा दङ मैथा लांफैदों आं लोगोफोरनि मैथाया नैबाव जि मोजां दं बेखौनो खानोसै नै जोंनि मैथाखौ रावबो बासिनो हानाय नङा लोगोफोर ओरैबायदि गोथाव जोंनि मैथाया सोरनाबा मैथाफोरखौ आङो बांद्राय गोखैद्राय मोनो ओमफ्राय बोरैबा खाथो मोनो आरोना ओमफ्राय जोंनि मैथाया गोखैबो गैया एसेल' खैरोम दैरोम ओरैबायदि गोथावना लोगोफोर दहाय आइया नाजों संदोंमोन आरोना सानसुआव ओइ बुंनाङा गोथावानो फार्स्ट खानायखौबो आं मैथाजों संनानै दुब्लियाव हरदोंमोन आइमोननो ओरैबायदि गोथाव जाखादों फार्स्टनियाबो लोगोफोर जि गोथावखा थोबाय नै बेखौ खाबाय दिनै बै हाग्रानिखौ खाहैलां जाबाय बेनो थोबाय थास'आ गेब्लेजोबखाबाय आरोना एवनायावनो नै गेब्लेजोब्बाय एवनायावनो आराम फोसानानै एवबाय थादों नालाय आङो ओमफ्राय एबारावसो मैथा होगोन आङो एसे मोजां गेब्लेखाबाय नै ओमफ्राय मैथाखौ होनोसै गेब्लेजोबखाबाय आंना नै थास' बिबारा एवनायावनो एबारसो मैथा होगोन ओमफ्राय गेब्लेजोब्बाय नालाय फिसा होनानैल' एवनांगौ नै गेब्लेजोबखायो जाबाय मैथा होनोसै एबाराव र' मैथाखौबो सायाखैलै मैथाया एसे गेब्लेथोंसै र' दै होखांबाय नै लाथा लाथा जाखाबाय आरामसे गेब्लेखाबाय आरोना रानथाब होथारगोन आरोना बेखौ एखेबारे बाथोन नालाय ओमफ्राय खांख्रिखलाजों खान्थाल बेगरजों भाजा आरोना दानि गेन्द्राया हानानै माबाखांबाय ओमफ्राय गेन्द्राया एवथोंसै मामिया एखे खायसें खुसें खालामगासिनोलाय आंना जारलासो ओंख्रियाबो नै आयौ आंथ' पटाटा गोदौथारबायहाय ओंखामबो जानखानोसै र' जालाबाय जों होख्रावगासिनो माइरं जानानै लाखानोसै होख्रावगासिनो नागिरगासिनो बिमाखौ मा लाबोदों नोङो बवा दावदै लायलायबाय आरो बे गेन्द्राया आं ओंखाम जानखानो नागिरदों र' ओंखाम जानखांबानो आं ओंखाम जानखांबा माबादों आं माइरं सुबाय थादों र' ओंखाम जानग्रोनि आङो दावदै भाजा दावदै एबाराव बरिया जाबाय रानथाबथारबाय मारै होनो होनदों बिदि होनो मारै खोन्थाबावलाय खनसेबाव देनाय आबैया मारै होनोमोनलाय आबैया बिदि होनोना मोखाङाव मा फुनदों आबैया फुनदोंना आबैया फुनदों ओमफ्राय हां होनोना आबैया नों गियो नों गिसोगारो हो थ' होनदो दे नोंबो दे हाय लोगोफोर आङो गिदों आबैखौ आबैया मोखाङाव देलायदों आं फुम होनदों ना नों गियोना ओमफ्राय आबैया मारै होनोमोनलाय फुननानै बिदि होनो आबैया बिदि होनोना ओमफ्राय नों बागदावलायथारदो बिखाया बु होनबा बिखायाव दुदु होनबाय ओमफ्राय आबैया दुदु होनबाय नो फुननानै दुदु होनबाय मा ना आबैया फुननानै दुदु होनबाय नों नायनो नामा आबैखौ हो नों गियोलायनो गिनाया मानोथो नायबाय थानांगौ नोङो गियोलायनो मानो नायनांगौ ओमफ्राय आबैखौलाय हो नों गियोबा मानो नायबाय थानांगौ नायला नाया दावदै भाजा थालिरजों आलुजों लाब्रा एवनाय मादों दहाय साननि मैथा नासो
खांख्रिखला भाजा बाथल बाथल जाथारबाय